Ada Arbiya birat दुखुआव गामसा बोखोनानै बिराद दुखु रिल्स खालामबायलै सिसिला नार्जारिखौ गदाय लानो होनदोंमोन ना आदाया ओमफ्राय खबरफ्राबा बोरै जाखो ओइ सिसिला नार्जारि नोंखौ गदाय लानानै सोरगोन आं गदाय लानानै मिथिबाय मोजाङै जाम्बा जा मा आदाया बिराद मोजां माने गदाय लानानैसो गारबावगोननो थारमाने बहा थायो बहा दङ नोङो दाना सिसिला नार्जारिखौहाय गाव माला लायगोन बेखौथ' मिथिया फिसाइ दंना गैया बेखौबो खेल गैया आदाया आरबि बसुमतारिया माने हाबा लानानैसो गदाय लानानै गारगोन जाहैदों सिसिला नार्जारिखौहाय बबे गामिनि होननानै सोंदों आरोखि ना गाव दा बिथाङा फंखौ मोनदोंना मोनाखै बिथाङाबा आदा आरबियाबा फसायो आं फसायनाया आदा आरबिनिखौ मोजांनो भिडिअफोरखौ दा नैबे भिडिअआवसो बिराद दुखु लादों आरोखि ना मानो होनोबा सिसिला नार्जारिजों रादाया जायाखिसै खोमा गदाय लानायनि रादायाहाय बिराद दुखु मोनसे रिल्स हगारदोंमोन आदायाहाय नायलांदो अब्ला गाइसमोन बे भिडिअखौहाय आदा आरबिनि बिराद दुखु मानसिया बिराद दुखु जादों नायलांबानो जाबाय गोसथोनायनि बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेरेला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो हरजाबाय आं मेरेला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो हरजाबाय